guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो न'आवहाय थांगासिनो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ guys लोगोफोर टोलगेट लोगोफोर टोलगेट बारबाय लोगोफोर टोलगेट बारबाय दे लोगोफोर ओइ गाइस माबा एक्सटेन्ड जाबाय कि नुनो हनै मरेसे नाকি হ্যাঁ মরা নাই गारिया थांस्रबायसोस' एक्सटेन्ड जादों गाइस थैयाखैनो ओरैनो एसे माबा जाबायदां नांफ्लांबाय खोमा फुरनिया डेन्जार मानसि जाखायोलै एक्सटेन्ड जाबा आं गिगोनलै मिसिंफ्राबो जायो डेन्जार गारि सारि बारखोनानै दानि फैबाय गारिजों उथिदोबाल आइ लुंगि गानना फैबायलै बोरैबा बेनो बोरै फैदों ना बेनो एथर' खारबोजोबखायो डेन्जारसो नै रौता मोनफैबाय ओमफ्राय नानि इसोरो बिबारि लावदुम बाजार खालामनो थांसिगोन आं एसे भिडिअ एडिट खालामनांगौ स्पन्सरशिपनि स' गाइस नोंथांमोना आङो माने बै गेमनि स्पन्सर खालामनाय भिडिअखौ होयोबा गाज्रि मोननो नाङा आरोना मानो होननानै बुङोब्ला बेखौथ' जोङो एज ए इनफ्लुएन्सार एज ए इउटुबारथ' जोङो स्पन्सर भिडिअथ' खालामखानांगौ जायो स्पन्सरशिप फैबा अभियासलि जोंहा बेनिफ्रायनो इनकाम जायो जिहेतु रां मोनो नालाय स' बेखायनो गावबा गाव रिक्सआवहाय गेले आरो जुदि गेलेनो रोङाबा गेलेखानाङा रिक्स दङ बेयावहाय स' गेलेनो नाङा आरोना आरो नोंथांमोनाबो गाज्रि मोननाङा जों भिडिअ होनायखौहाय दा गोबां बर' इउटुबारफोरानो होगासिनो मानो होनना बुङोबा बे अपरचुनिटिखौ मोनदों जोङो हेपिसो जानांगौ नोंथांमोनाबो हेपिसो जानांगौ जे जोंनि बर' इउटुबारफोरा स्पन्सरशिपनि भिडिअफोर बानायग्राबो जाबाय मोजां खिन्थु नोंथांमोना बेखौहाय गेलेनो नाङा आरोना नै गाइस मोनफैबाय सिमांनि न'आव गेमस्रि दैमारि न'आव इ गेटखौ आं माला कालार होनो हागोन गाइस एसे फैसा सोना हरदो नामा एकाउन्टाव सोर फैखो आयै सना लोखि पुलिस लायनोसो मानसि जादों टकलो सना टकलो मा सना मा सना मा टकली मा सना आबै गैया सना आयै सना रोंसिगोन खोमालै माथोखो मुलि जाहोबाय थादोंना सोर मा थांदो होनदो आबै गैया आबैया खोरो मा थांदो ओइ सुरि गोलैबाय हनै आबैया मा थांदो सना हा सिथालायो लाजिबाय भिडिअ खालामनाय नुनानै दानिया बिराद लाजिसै मोनफैबाय गाइस न'आवहा न'गुरियाव मोनफैलायबाय सना दे खुदुमनो फै खुदुमनो सनै जा टुक्लुदो आंदो जा मेथाइ लायनो थांगासिनो टुक्लुनो लाफ्लाङाखैना सनानो जानो थ' सना जोंहानिया न'निफ्राय ओंखारबानो दखान मोनखायो माथो सिन्थायाना मेथाइ लायाबाबो जेबो नङा नोमादैया नोमादै नङा र' नोमानैजों मेथाइ लायनो थांगासिनो नङा होमबा खोरोमाहा बैयावनो मोनगोन र' खुरि কি খবৰ এই মাত্ৰ আহি পালো ইয়াতে মিঠাই দিব যাও মা যাকান নংলে কিয় খাই বলো মা যাকান বুইয়াও নমাহা মা যাকান इखौ ओमफ्राय itu disan eta ओमफ्राय आरो माखौ आरो इखौ ओमफ्राय आरो माखौ ओइले ঠাণ্ডাটো দিবা নালগিছিলে নৰ্মেলটো দি নহ'লে আৰু বেমাৰ হৈ যাব না ओमफ्राय লাই इखौ नांला जागोन ना जायाबा কিটো এইটো চাওঁ এইটোৱে খাই নেকি সি হা দে দুটা দি দে দুটা এই লেছটো দি দিয়া হা দুটা দিয়া এই 10 रुपीसৰটো এইটো ঐ আৰু তামোল দিবি হা
ইমান বঢ়িয়াকৈ তামোল খাই আছে ময়ো খাব মন গৈছে তামোল দিবি তামোল এটা কৈছানে জানো জানো তামোল দি কি খবৰ খুৰা ভাল মোক চিনি পাইছে মই গেমশ্ৰী মাত্ৰ আহি পাইছোঁ এই একো অনা নাই যে সেইকাৰণে ইয়াক কিবা এটা খুৱাম বুলি চোন নাখাওঁ এই দাদাকো দি দিবি হা বুঢ়া লাভাই হা Danger. Gue siapa yang guys boy? Get kemarin je, maha model sudah pengen aku na. No thằng guys na, nu anong kerja ni malah angkat bangun guys, iman duknya jangan dengar. Nu aku ni plaster kamu nak ini. So guys, dayo ang rumohay moनफैबाय गय जाना फैबाय आंबो ओमफ्राय दायो आङो ड्रेस चेन्ज खालामनोसै दसे थाथ'दो नामा न'आव फैबाथाय मायबा गोसोखौनो आराम मोनलाय ड्रेस चेन्ज खालामखांबाय गाइस नै होमबा दसे रेस्ट लानोसै आङो गरमथार मोनबाय आथिं सुहैनांगोन बावदो आथिं सुवालासे न'आव हाबफैदों रायजासिगोन मामा दा नै गाइस लावदुमा बिराद दिननिफ्रायनो खान्थाल जानो होनबाय थादोंमोन आरो ओमफ्राय गामियाव थांबा जाहैगोन होननानै ओमफ्राय दा न'आवहाय फैबाय नालाय जोङो ओमफ्राय दहाय रौतानिफ्रायसो बायना लाबोबाय आरो जोंहाथ' खान्थाल दंफांबो गैया नालाय ओमफ्राय आं खान्थाल बेगरखौल' जानो गोथाव मोनो ओमफ्राय बेगरखौ नैबे थास' बिबारजोंहाय संसिगोन आरो ना नै संबायानो मा संखो बिबार नाथुरिफोराबो थास'बो होलायो माजों नाथुरिफोर फ्रायबो जानो लुगैयो जा बिमायानो गैया ओंखायनो जोंसो संनांबाय नै गोलोमाखैथ' बारा जा लावदुम संनाया बिराद गोथाव जायो बेखायनो लावदुमखौल' संनो होयो जोङो नै दायो बे मैथाखौ खाना लायनानै सुखाबाय ना होसिगोन दा ओंख्रियाव थास' बिबाराव थास' बिबाराव लांगाब होना होबाय ओमफ्राय आरो बिथिं नै नाथुरि गोरानखौहाय बायनानै लाबोदो रौता बाजारनिफ्राय रौता बाजारनि ओमफ्राय दा बेखौहाय दा उनावहाय थास' बिबाराव होना होसिगोन आरो गाइस नै थास' बिबारा फाइनालि मोनहां अबस्था जागोन दे मानसिया जानो अराव फैदो गाइस जोङो दायो पस्ट अफिसाव हाबफैदो नै अरांनि पस्ट अफिस नै गाइस जोङो पस्ट अफिसाव फैदोंमोन ना नैबे टपि गाननाया पस्ट मास्टार आरो ओमफ्राय नैबे आदैयाबो नुजागासिनो जोंखौ बिराद हेल्प खालामदो बेनि थाखाय थेंक इउ स' माच बिथांमोना आंनि भिडिअ नायाबो जानो हानाय खिन्थु बिराद मोजां दे अरां पस्ट अफिसनि जिथु पस्ट मास्टार ना बिराद मोजां बिराद माने गासैजोंबो मोजाङै रायलायो आं बिराद मोजां मोनदों माने मानो खानाय सिननाङा बिदिनो मोजां नुखायो नों Guys, ang idalaw dun sa niya mukha ko kita ulit. Ano terus ni? Kaya kayo. Guys, loud dum mukha sa niya terus kita ulit daw deh. Kamay 6 no? Hat ibu kita saya ro, ibu secret kita saya. जेब्ला मोनगोन अब्लासो धामाका जागोन नङा होमबा गाइस नोंनि बुंनायखिनिखौ आं होथेना होनसैब्रा आं बुंनायखौ होनसै स' दायो जोंहा अरांनि खामानिया जोब्बाय दायो न'आव थांनोसै ओरैबायसा सान्दुं थैखागोन माने हानाय नङा गाइस ओरैबायसा सान्दुं 36 ना 36 डिग्री सेल्सियास जादों
Oh my goodness. 처음에 비를 쌍쌍 눌래. मोजां नुयोना? 방신 사람 सोर बायना होनाय? मानसिफ्रा 방신. सानो लावदुमाल' आंनो बिराद माबा बायना होयो गिफ्ट होयो लावदुमनियाव सोंना हो सोंना नाय आं बांसिन बायना होयोनो बे गानबाय थानाय ससमाया सोर बायना होनाय इ ससमा सोर बायना होदो आं बायना होदो लोगोफोर बिराद गरमलै न बिराद गरम आयो लोगोफोर हास जाबावलै गरमा दारागावआवबो मानसिफोरा पिकनिक जाहैथ'थ' खिसो नुहैजोबसिगोनलाय थैनोबो दारागाव थांथ'ला आं दा दारागाव सौकियाव आसलथे लेट्रिन मोनसे नांगौब्रा मानसिफ्रा पिकनिक जानो थाङो माबा जानो थाङो खिनानै फैसा लाखिग्रायालाय माथो लाखिबाय थादो लेट्रिन बानायालासिनो लेट्रिनखौ बानायथारनांगौमोनलै लेथ्रा खालामना गारबोसिगोन मानसिफ्रा आंनिलाय सिगांनिया आगदाथिंनिया Manti balon di. Ay, legalnya sebenarnya. Dung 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 dung. मोनबाय गारिया दायो जोङो रौतायावहाय थांनो नागिरदों एसे चिकेन पक'रा जाबोनोसै चिकेन पक'रा ओमफ्राय गाइखेर लकेल मोनो नालाय जोंनि रौतायावहाय गोथाव गोथाव बुस्थुफोर मोनो बिनि थाखाय आं रौताखौ बावनो हाया जेब्लाबो बिराद मोनाबाय नै मोनाबाय ओमफ्राय दा जोंहानाव महाभारत सोलियो मोनाबानो आं नोंथांमोना दिन्थिहैनो र' इसोर मा मा बानायदो खोरो माइलाय एमाव जुमाय संनो नागिरदो जोंहा नै मालै ओरैनोसो होनदों जायखौ मा खालामजोबखो जोंहा बिमाया गोबावदो फैनायखाय नै फिथा सावदो गोसोम फिथा आरोना बे जाहैबाय आइरन माइरं नै फिथा बनायगासिनो ओइ जानोसैलै मोनसेसो र' जानाय नाय नों मोननै लांसै मा बिया So guys, आं फिथाखौ जानाय नायनो गोथाव जाबादो गुरैसो जादों नों जा मोनसेखौ हाय मार गोथाव जादों गाइस र' हा थां फायसना थांदो हानालायदो दे Hello guys. Sagan. Kau. Memang kita nunggu. Nela, eu mau pista suna apa yang? Guys. Pista kerja. Aksi tinggal ni apa dia? Hama menengah. Ang mana yang ada di mobile home dulu nale. Onasi iron be pista kerja iba. Nah, terjagan. Mana? Gunjul. Desa tukla budi jaga. Desa tukla budi बानायगासिनो. Desa ना budi को दिखाए. यो दिखाए. Wah, budia बिराद डेन्जर मानले. बुरिया. आ दिखाए. Wah, budia. Wichimula. Gunjul. Mana kau? Buria. Wah, King Kong. Buria lah hati salang kau mai berapa hati? 6 pack, 8 pack, 2 pack dulu satu keluar 2 pack sampai guys 6 pack dong 2 pack salang 2 pack